लुगैजोब्बाय नै माबाया सेक्रेटारिखौ बारा खिथानो हाया बेबायदि मोसागोन जे 10,000 मानसि मोसागोन आरो दिननि उनाव फैदों एक मास जाबायना फैया जायोमोन एक मास जायोमोन फैया आंनि बयनिख्रुइ फेभारेट मा मिथिबायना दिस वान बिगुर जिखि जाया बिगुर बेस्ट नों आं Hey guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर गोबाव समनि उनाव आंनि बे डायलगानो जाबाय थायोना गोबाव समनि उनाव माने अट'मेटिक माने गोबाव जाखायोना थ' दिनै नै बिउ फैदों हेल' दे मास्क बोखारनो आयै सेस बुरिबाय दसेनो मानो दसेनो बुरिखो लासिदो माने माबानि थाखाय बिराद बि जागासिनो ना 17 तारिखनि जे बागुरुम्बा वेभ ना 10,000 मानसि मोसागोन गासिबो मिथिखादों नङा होमबा थ' बिनि थाखाय फोरों फुरा डेडिकेसन बर' हारिनि थाखाय बिसोरो बावसोमदों बर' हारिनि थाखाय गोसोम जाजोब्बाय भगबान आरो जोङो प्रग्रामबो थांदोंमोन ना इन्दरावबो मध्य प्रदेशआव बेनिबो रेस्ट गैया बेनिफ्राय फैनानै आरो नै गुवाहाटियाव मास्टार ट्रेनारनि थाखाय थांबाय दा आरो जोंनियाव फोरोंगासिनो सान्दुं दा आरो नै भेरगावआव गासै 300 जनसो गार्लस जोंनि एरियानि बे माबा 17 तारिखनि थाखायनो फोरोंगासिनो आरो थ' नै बिराद ना थ' नै दायो जों मोनसे खामानि फैदोंमोन थ' दिन दायो बियो माने जानाव थांगोन बावखान प्रेक्टिस खालामनानै जानाव माने न'आव आरो बिनि असलि दा थांनानै बरिया मोनसे दाउ दोङो दाउखौ बरिया फुथारना जाहैनोसै आरो सिगां दा बुंगासिनो दसे उनाव दे थ' लेट्स स्टार्ट भिडिअ दायो लोगो हमगासिनो सिदा न'आव आरो सोर फैगोन बे 17 तारिखे गुवाहाटियाव जे सर'सजाय स्टेडियामाव जि जानो थांगासिनो ना सर'सजाय स्टेडियामाव थ' सोर फैगोन कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर नै सफैबाय थ' नियावनो जागासिनो प्रेक्टिसा नै गासै 300 जन गार्ल नारगासिनो थ' नै जोंनिया ट्रेनारा फोरोंगिरि दे दायो नै एटेन्डेन्स लागासिनो थांदो दे दा फै न'आव बरियानो अके लोगोफोर नै दायो न' सफैबाय सफैनाय लोगो लोगोनो नै मोनसे कार्ड सफैदों न'आव माने हाबानि कार्ड देग्लाय जाग'नो हाला ओरैबायदि माने दासान्दि 10तानि बार जाना दङ 10ता 12ता बिदि जाना दं कार्डआनो हाबानि कार्डआ आरो ना दा जाबथिंगोन गासिखौबो माथो आरो नङा होमबा हाबानि बोथोर नङा होमबा सानसेयावनो मोननै मोनथाम मोनब्रैयावबो कभार होनो सेस्था खालामो आरो ना खायफा मोननै मोनथाम थाबानो फाया खिन्थु आंनियाबा मोनब्रैबाबो थांखायो आं एसे जाबाय आरो आलासि माथो होबाय आधा घन्टा जाबाय फैबाय नङा होमबा बिदिसो खामानिया आरो खिन्थु 6ता 7ता बिदि गेलेना दोनबा खानसेयाव बिदि हाया आरो उपाय गैया थांनो हाया जानो थायो उपाय गैया बे आरो ना खिन्थु जेने तेने मोनथामखौ मेनेज खालामनो हायो आरो सेस्था होनाय मोजां आरो आं देबा न'आव फैना होफैनाय सिटिफोरखौ आरो ना थ' नै सबायलायबाय तारिखखौ मथ'ला आङो दायो नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनाय आङो नैबे जाबाय आंनि मैखुन रुम अके जाबाय मैखुना जाबाय गासैदो दिनै 30 days एसे बारबाय 30 बारबाय 1 month एसे बारबाय आरो ना नै बोरै हरगोन लोगोफोर नै नायनि हा दिनै नैबे खाना जाबाय बोरै हगारो नै वाह क्या बोले ना क्या बोले होनबाबो नै निखौ खानायाबो मोनसे स्टाइल दङ बेखौ नै हमनानै मेरे फिदिंनांगौ जिखिजाया क्रेप फिदिंबाय ना जाबाय नै बोना आरोना बोबा फायफागोन बिनि रोदाया फिदिंबानो जाबाय आरो थ' बे मोनसे जाबाय आरो बायदि दङ नैबे जागोन नै निखौ हमबाय फिदिंबाय क्रेप बरिया एखे जागोन आरामसे तलाफोर नै दारिखौ लांसै आङो गासै जाबाय बे 1.5 kg दिनै फार्स्ट खादों 1.5 kg ओंखारबाय आरो दिनै तलाफोर नै दायो सफैबाय जोंनिया बेनो फानो जोंनिया आबैनियाव खासे आबै थायो माने खासेल' आरो ना नै न'खरसेयाव माने आबै आन्था थ' आबैनो होनोसै निखौ बोसोरै फानो आबैया देग्लाय फार्स्ट आबैनो नै हेलौ आबो दिनै भिडिअ लादों आबै नोंखौ दिनै भिडिअ लादों होनदों दिनै भिडिअ लादों भिडिअ अले नै आबैना बोसोरैबो फानखायो 1.5 kg ओंखारबाय दे सिगांनि दामानो दे होदो सिगांनि दामखौनो दे लोगोफोर नै दायो मोनाबाय नै दायो संगासिनो लकेल दाउ लकेल बिमाया संगासिनो नै ओमफ्राय नै दिनै आलासि फैदों हेल' आयै मेंजोबनाय खहाया महा मोनो बेसे बुंलाय बे दैजिरि फेस्टिभेलावलै ना दैजिरि फेस्टिभेलाव 26 डिसेम्बराव मोनदोंमोन नै दिनैसो आरो ना नै दिनै जाबाय 9 तारिख जानुवारिनि दिनैसो सेनेने खालामदो नै दाउला नै फिसाजो माने फायथ्राखोमोन नि दाउआनो हांख्रेबजोब्बाय
Eki जागोन खिन्थु नै एकी जाला बियानो एकी जागोन दै मोननायाव खिन्थु दावा एसां 15 दिन आरो आधा केजि 15 दिन खाना दोनबालाय बोरै ना आधा केजि जागोन आरो नै दायो जानोसै बे जाबाय ना फिसाजो दंनाय ना जाया फिसाजो फायबानो जाखाया माने गावखौनो नि दा फिसाजो दिनै फायनो हायाबाथ' आरो एक माह गाहाम नेनांगौ जागौमोन उपाय गैया दिनै माने खाथियाव फोरोंदों ना बेनिखाय माने फायनो हानायखायसो दिनै थ' बहुत बिजि माबानि थाखाय 17 जानुवारिनि थाखाय नै ना ओमफ्राय हरदे मोननोसै बरिया लकेल दाउ लुगैजोब्बाय नै माबाया सेक्रेटारिखौ बारा खिथानो हाया दसे नै माबाया बे रखम जागोन आरो नैबे डेम'आव जास्ट बारा देखायगासिनो मानसिफोरालाय होमबाबो बारा फुल देखायनाय आरो नै बेबायदि मोसागोन जे 10,000 मानसि मोसागोन आरो बेयाव बेसे दोङो 200 हाय लोगोफोर नै रेडि नै जानोसै सुपार लकेल दाउ नै जादों नै बिब'नि जानोसै न'आव फैबाथाय बाटि मोनजायो दिननि उनाव फैदों एक मास जाबायना फैया जायोमोन एक मास जायोमोन फैया बिराद देग्लाय माला प्रग्राम ना दा नै दांसै नै सुपार आंनि बयनिख्रुइ फेभारेट मा मिथिबायना दिस वान बिगुर जिखि जाया बिगुर बेस्ट नोङो आं मालायनिबाबो लाबाय आरो स्टार्टिंआवनो जेबो नङा नै लोगोफोर नै जागायनोसै बिमानि संनाय आरो बेबो आरो बिमानि संनाय मा बुंनो नङा होमबा मोजां स्पाइसि मेजेम मस्लानि सेन थ' लोगोफोर जानोसै लुगैनाङा नंगौना थ' लोगोफोर